हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहाव बार आसाम आयेन आफादनि बिसायख'थिखौ लानानै दुंहाव राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बांदों गोख्रोंथि नोजोर बोथावना जादों 42 नं उदालगुरि बियाबाव मानै मोसानि नेरलायनाय लांगोना मोखाङाव आसाम आयेन आफादनि बिसायख'थि हादोरसायाव बिसायख'थिखौ लानानै जागायदों दुंहाव बार मोनफ्रोमबो राजखान्थि दोलो बिजाथिफोरनि गेजेराव गोख्रोंथि बांदों बिसायख'थिखौ लानानै बिटिसि हालामावबो राजखान्थि दैदेनगिरि टिकेट दाबिदारफोरनि गेजेराव गोख्रोंथि बांनाय नुनो मोनदों। 42 नं उदालगुरि बियाबखौ लानानै नोजोर बोथावना जादों उदालगुरि बियाबाव मानै मोसानि नेरलायनाय 42 नं उदालगुरि बियाबाव दं बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा बारग' मन्थ्रि रिहन दैमारि फारसेथिं दं बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारनि गाहाय बोसोनगिरि रबिनसन मोसाहारि बिथाङा 42 नं उदालगुरि बियाबाव बिजाथि महरै गसंनो थियारि दोलोआ उदालगुरि बियाबनि अनगायै टंला बियाब होयोब्लाबो बादायनो साखाफारा जादों रबिनसन मोसाहारिया आंनि थांखिया जाबाय जागायजेननायावनो 46 नाम्बार उदालगुरि एसटि समस्तियाव आं दारायनो सानदों आरो टिकेट बिनो सानदों बेवहाय लोगोसे आरो टंला समस्ति बेयावबो जों बेयाव टिकेट बिनो सानदों। थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव रबिनसन मोसाहारिया टिकेट बिनानै मोनिनि जुगुमनानै दं। बेराफारसेथिं रिहन दैमारिया बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया सोरखौ खुसि खालामगोन सोरखौ दुखु होगोन बिपिएफनि मददगिरिफ्रा नेनानै दं। दा बाथ्राया जाबाय बेनि खाबुखौ गुबुन दोलोआ लायाथ'। जोंनि साननायाथ' गोबां थायो आरो रायजोआ लुगैमारदों जे आंनो जोंनि हान्जाया टिकेटखौ होनांगौ होननानै बेनिखायनो बेखौ बिथांमोना मिजिं दोङो सिमां दोङो रायजोफोरा आंनि दैदेननायावहा रायजोनि ओनसोलनि जौगानायखौ लुगैनायखौ बेनिखायनो जों इसोरनियाव भरसा खालामगोन जाहाथे हान्जाया जोंनो बिसेसकै आंनो टिकेटखौ होयो आरो रायजोनि जौगानायखौ खामानि मावनो हायो जेबायदि बिथांमोना लुगैदों। उदालगुरिनिफ्राय उपेन दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट।